खर'सो गाज्रि ना जौ सेरेब लोंनासो गोलैना थाफैनाय नै पुरा मेन रास्तायावनो आरोना दा गोबां गारि थांलाय फैलाय दा बेयावनो अकस्मात स्पिड लागायनानै ब्रेक हमथा हायाबा डाइरेक्ट लावबायमोन आरोना बियो। हेल' लोगोफोर, नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय जिहेतु नैबे सिस्टारखौ माने डिमापुरनिफ्राय लाना फैनानै जोंनि नैयाव माने आसामाव आरोना गारना दोनफैदों आरोना। दा बे सेंग्राया सोर माने माबा जागोन आरोना, बियो जोंनि आसामनिनो सोरबा माबा जागोन। दा गोबाङा बुंदो बेखौ लोंनानै माने निसाजों बियो जेबो थाल मोनाखै, बेखौ गारना दोनदो ना मादो। दा नैबे सिख्लाखौ बाय बोरैबा खर' गाज्रि बायदिबो नुदो आरोना, माने लोंनानैसो बेबायदि जादों ना बुंनोबो रोङाखै बियो। माने डिमापुरनिफ्राय सानिफ्राय लाना फैनानै गारना दोनफैदों होनना बुंदो। दा फोथायाखै रावबो, दा लोंनानैसो जादों होनना बुंदो। माने ओरैबायदि मेन रास्तायाव बियो उरुना दंमोन आरोना। दा गोबां गारि थांलाय फैलाय, गिदिर गिदिर दाम्पार माबा माबि थांलाय फैलाय, माबा मोनसे जुदि हथादै गारिया स्पिडाव फैनानै जुदि ब्रेक जुदि हमथानो हायामोनबा बियो लावबायमोन आरोना बियो सिख्लाया। दा बेखौ जोङो क्लिपखौ नायलांनोसै। आङो मिया भिडिअखौ होखाबायमोन ससे, दा गोबाङानो माबायाखै आरोना। बेकग्राउन्डनि थाखाय माने आङो भइसखौ होजोबनाय जायासै, माने बोरैबा खोनादों आरोना गारि थांलाय फैलाय। दा गिबियावनो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायना लाबाय। दा नैबे क्लिपखौ जों नायलांग्रोनोसै। हेलो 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 हेलो, कहाँ से हो आप? दिमापुर से है। इधर क्यों पड़ा हुआ है आप? पता नहीं ये आदमी कहाँ से मिला, लेके आया। कहाँ से लेके आया आपको? ये ऊपर से। ऊपर से मतलब अगला से या दीमापुर से लेके आया? हाँ। कहाँ से लेके आया? गाड़ी कहाँ आदमी है? इसमें आपके आदमी नहीं है? अभी तो नहीं होगा, लेकिन लेके आया ना। कब से पड़ा है इधर? इधर नहीं लेके आया, बोला ना क्या हुआ? नहीं मैं बोल रहा हूँ कब से इधर पड़ा है? काटो ना, क्या हो गया? अरे बहुत गौरव। इधर रास्ता में सुरा है ना, कोई गाड़ी लग जाएगा आपका, तो उधर में जाओ, आगे में जाओ, आगे में जाओ, इधर नहीं सुना। एक्चुअली लोगोफोर, नैबायदि सिख्ला मानसिया माने बिमा बिफाया एसे थाल लानांगो, बबेथिं थांदो मथिं मादो। दा नैखौ रावबो बुजि मोनाखै आरोना, खर'सो गाज्रि ना लोंनानै। दा बेबायदिनो बेखौ सासे मानसिया बेबा बयफ्रेन्डआनो जागोन बिखौ माने हद मोननाय खालामदो आरोना। दा जौसो लोंदो ना निसाफोरसो बिजि होनानै बेखौ बेबायदि खालामना दोनदो। दा डिमापुरनिफ्राय गोबाङा बुंबाय थादो डिमापुरनिफ्राय बेखौ गारना दोनदो होननानै। दा बिथांखौ ए टु जेड माने मोनथियाखै, माने गामिनि बिथाङा बुंनोबो रोङाखै सिस्टारा। दा डाइरेक्टलि बेयाव जुदि साननै गेलेना थानायमोनबा बे थैबायमोन आरोना, बे लामा मेन रास्तायाव। आरो गोबां गुबुन मेगननि नोजोरा बिराद गाज्रि, बे सिख्ला मानसि नालाय गोबां मानसिया बेखौ नायलांदो। दा सोरबा गाज्रि मेगन नोजोरजों बेखौ नुनायबा बे थालामोन आरोना, बेबायदिनो बेखौ माबा मोनसे खालामगौमोन। दा बेखौ नुसुनायखायसो दा जोंनि बर' नङा दे नैबे लोगोफोर, खासिया मानसि माने बुंनायाव माबानायाव गम मोनबाय आरोना, माने बियो खासिया मानसिसो, माने जोंनि अखमाव गारना दोनफैदो आरोना। दा बेखौ सोरबा फेमिलिफ्राबो नुवाखै, दा फेमिलिफोरा नुबा मोजां जागौमोन, लाना थांनायबो मोजां जागौमोन आरोना। दा बेनोसै आरोना लोगोफोर। अगला से या दीमापुर से लेके आया? कहाँ से लेके आया? कहाँ आदमी है? इसमें आपके आदमी नहीं है? अभी तो नहीं होगा, लेकिन लेके आया ना। कब से पड़ा है इधर? इधर नहीं लेके आया, बोला ना क्या हुआ? नहीं मैं बोल रहा हूँ कब से इधर पड़ा है? काटो ना, क्या हो गया? अरे बहुत गौरव। इधर रास्ता में सुरा है ना, कोई गाड़ी लग जाएगा आपका, तो उधर में जाओ, आगे में जाओ, आगे में जाओ, इधर नहीं सुना। खालि ओरैबायदि मानसि दोङो, माने सिख्लाफोराबो जेबो बुजिला आरोना, माने लोंनाय जानाय मा जाबावगोन। दा बेबायदिनो नैबे ओरै खालामजादो, माने बेबो लोंदोंमोन खोमा, ओमफ्राय गावनि बयफ्रेन्ड ना मा जायो ना सोरजोंबा थिखांना लाना फैजानाय, माने बेखौ गारना गोलांदो आरोना। दा बेखौबो लोंनाय बायदिसो नुखादो, जेबो थाल गैया। माने आंनिबा बेखौ बिराद निसायाव लाना फैदो आरोना, गावनि बयफ्रेन्डआ हिसाबाव बेखौ जोबोद निसायाव लाना फैनानै माने गारना दोनदो आरोना लामायाव। दा गोबाङा मोनथिखायो, जोंहा लाइमोनफोरा दानि जुगाव सान हर बेरायनाय लोंनाय जानाय गोबां नुबोगासिनो दोङो। नैबे माने माबानिसो आरोना, जिहेतु डिमापुरनिफ्राय लाना फैदोबा नैबे त्रिपुरानि जागोन, जोंनि बर' नङा दैयो। ओमफ्राय नै अखमाव गारनानै फैदो आरोना बेखौ आसामाव।
माबायाव गारना दोनफैदो इखो बेनिफ्राय बियो थाल मोनाखै दा मुथि थांगोन मुथि मागोन बियो लामा गेजेरावनो माने निसाजों उरुना थादो आरोना बियो दा गोबां गारि थांलाय फैलाय मेन रास्तायाव उरुना थादो दा नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय मा बुंबावनो दा बेनोसै आरोना भिडिअनि गेजेराव गोबां मानसिफोराबो कमेन्टआव बुंदो माने बेफोरबायदिखौ हेल्प खालामनायानो मोजांलै बेफोरो थैना थांनायानो मोजां होनना बुंदो माने भिडिअनि गेजेराव मिया मोनसे भिडिअ बायमोन नालाय अलरेडि दा गोबाङानो बुंदो थैना थांनायानो मोजां दा मा बुंबावनो दा निसासो लादोना ना खर'फोरासो गाज्रि माने बिमा बिफा दंना गैया जेबो बिस्रायनाय गैया आरोना ओरैबायदि गारना दोनथारो आरोना गावनि गथ' गथायखौ माने मा जाबावगोन बेफोरखौ बिस्रायनाय मानसि दंना गैया दा सेंग्रा मानसिफोरा खायफा बेफोरखौ मानसि गैयि समाव हेल्प खालामनो थांबाबो बिराद गोरोन्थि जायो मानोना बिबा मा जाना फैनाय ना दायनिगिरि जाना फैनाय ना खर'फोरा गाज्रि दा बेखौ हेल्प खालामनो थांबाबो दायनिगिरिया नोंनावसो थाफागोन दा बियो न'निमोन फैनाय जुदि बियो माबा मोनसे बाथ्रा बुंना होयोबा खर' गाज्रि बे आंखौ लाना फैदो बे आंखौ ओरै थोरै खालामदो होननानै दा हेल्प खालामनो थांनायाबो गोबां गिनो गोनां जायो बेबायदि मानसिनियाव दा गोबां मानसि गैयाबा निजा हारसिंनो हेल्प खालामजाया आरोना दा गोबाङानो बुंहरखादों मानसिफोरा बेफोर मानसिखौ हेल्प खालामनाङा थैनो होनना बुंदों आरोना दा नुनाबो थानो हाया गुबुन हारिबाबो माने मा जाना फैनाय न'खरफोरावबा मा नांलाय खमलाय ना खर' गाज्रि थिग बेनोसै आरोना दा भिडिअनि गेजेराव आं जेबो बुंला लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थादोंमोन मायाव जानाय बियो होनना बुंदो बियो रडआवनो जादो गामिया त्रिपुरा साइडआव बेनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव क्लिपखौथ' नोंथांमोना नुखाबाय दा बेनोसै आं होजोबासै आरोना लोगोफोर भइस बेयाव गोबां बै सिख्लाया गाज्रि भइस बुंनाय दोङो माने देहानि सोमोन्दै लाखिदोंनो दां बेफोरखौ बुंला बेफोरखौ भिडिअखौबो होलिया आं माने मिउजिक होना होदो आरोना गोबां बुंदो बियो जोंहा गोदोर उन्दै नायनाय जायो दा माथा खाराबसोना ना लोंनानैसो बुंखो बिराद लेथ्रा बाथ्रा बुंदो बेखौ डिमापुरनिफ्राय लाना फैनानै माने बेबायदि गाज्रि मावनानै माने बेखौ गारना दोनदों आरोना दा नंगौना नङा फोथायनो हाला आरोना बै मानसिखौ गारना दोननाय जिथु बयफ्रेन्डआ बेखौ मोनबासो जों फोथायनो हागौमोन जे बियो बेखौ गारना दोनमारदो ना बिनि खर'आ गाज्रि दा फटक नायनो होनबाबो फटकबो गैया ना बिनाव मबाइल दोङो ना बिनि गामिखौनो बुंनो रोंगौ बियो जेबो थाल गैखाया सिख्लाया दा मा जाना फैदो न'खरफोराव नांलाय खमलाय ना बियो बै बयफ्रेन्डजों माबा मोनसे निसा सिसा बिजि होजानानै लाना फैनानै माने गाज्रिजों माने बेखौ गारना गालांदो आं बेबायदिबो सानदों आरोना बेनिफ्राय सिख्लाखौबो आङो एसे माथा खाराब बायदिबो मोनदों जेबो बुंनो रोङा आरोना माने माबा मोनसे सोंबा उपार सोंबाय थायो आरोना दा बेनोसै जों बुंनांगौ जेबो गैला बर' नङा नालाय जेबो माथा मारिदिया गुबुन हारिसो थिग बेनोसै आरोना गावसोरनि हारिया गावसोर माथा मारिथोंसै रावबो माथा मारिनो नाङा दरखार गैला आरोना दा बेनोसै लोगोफोर भिडिअआव माबा मोनसे कमेन्ट हरनो गोसोबा कमेन्ट हरदो थेंक इउ स' माच